बिबार बादि नोंनि समायना महराव बिबार बादि नोंनि समायना महराव आब्रा सिखिरि जाना बाहैनोसो गोसो जासै होगोना सना नों बाहोनो बिबार बादि नोंनि सोलेराव बिबार बादि नोंनि सोलेराव बिबार बादि नोंनि समायना महराव दुंथायनाय बिबारब्लाबो सना नों हानाय नङा हमथानो आब्रा सिखिरिखौ बियोदि नोंनि अराय फागोला सना बियोदि नोंनि अराय जावलिया नाजावदोल' जे नों आंनि गोथार अननायखौ बोजबदोल' जे नों आंनि गोथार अननायखौ होगोन र' जे आं नोंनो गोरबो बुंजासे अननाय होगोन र' जे आं नोंनो गोरबो बुंजासे अननाय गाजां साजायनाय नोंनि लाइमोन देहाया रिजि रिजि हाथायनि मिनिखायनो मिनिना आजां गाजां साजायनाय नोंनि लाइमोन देहाया रिजि रिजि हाथायनि मिनिखायनो मिनिनाय जाखांफैयो र' जे आंनि निजोम हरनि सिमाङाव साया माया गेलेफैयो नोंनि समायना महर बिबार बादि नोंनि समायना महराव आब्रा सिखिरि जाना बाहैनोसो गोसो जासै होगोना सना नों बाहोनो बिबार बादि नोंनि सोलेराव बिबार बादि नोंनि सोलेराव बिबार बादि नोंनि सोलेराव गोमोहाबबाय आं नुना नोंनि लाजिस्लु महरखौ गोमोहाबबाय आं नुना नोंनि लाजिस्लु महरखौ नोंनि
आइथिंनि सुदेमा गाना दिन्थिलांबाय आंनो लामा सिमांनि मोनसे गोजोन फुरिसिम लाजिखांबाय आं नुना नोंनि गोथार अननायखौ
मानोना आंजों ओंखारजेनदों बियो फंबाया हेला बाइक सलायबा सोर सलायबोदों रावबो सिनायहरा मानोबा बियो माने बिराद उन्दैयावनो जोंनि बर'सा फिल्म ससाइटियाव फैदोंमोन मेम्बार जादोंमोन ओमफ्राय फंबाया आदा आंबो फिल्म गानो होनदोंमोन आरो आंनि सिगाङाव ओमफ्राय बोरै एक्टर जाखो खोन्थालांसै फारि फारि दै बेयाव गाहायबो दं गोजौबो दं ट्रेजिडि दं ड्रामा दं एक्सन दं गाबनायबो दं रमेन्सबो दंबावोसो रायजोफोर बेखायनो एसे खोनासं बिरफुं महिलारि प्रडाक्शनाव थाङोबा मोनसे मिलियन भिउज भिडिअ मोनगोन रायजोफोर सेकेन्ड बिराद सर्ट टाइमाव मोनबाय टाइमाव खिन्थु दाथ' एसे थाबसिन जाबाय मिलियन भिउज मोननायफ्रा बिरफुङा आंजों फंबाया फार्स्ट टाइम सिनेमा गादोंमोनब्ला बे सिनेमा नङामोन सर्ट फिल्मसोमोन बे सिनेमा सर्ट फिल्मनिनो जाहैबाय गावनि माबानिफ्रायनो जाजेननाय हो गावनो फैदों जा उन्दैमोन आरोना क्लास 7 ल'मोन खोमालै बियो जालाय बिदिनोसै मालाबा दसेनो दोलांलायो दसेनो मोजां जालायलाय आं फेस्ला खालामगोन ओमफ्राय बिसोर खनगोन होनना बुंखादों नालाय दा फंबाया आंनिफ्रायनो ओंखारलांनाय फंबायखौ आङो बुंदोंमोन नों आंनिख्रुइ सिगां हाबा लाग्रोगोन होननाया जामारबाय दे खिन्थु बे बाथ्राया सैथो नङा होमबा नोंसोर मालाय हौवा गोदान दै हिनजाव गोदान दै दा जाहैबाय फंबाया बिनाव थायोमोन आङो हेला फैजेनदोंमोन आरोना 2011आव आंबो बिराद दुगाथार हेला आं बिराद रोंबाय होननानै आरोना केमेरा सोलोंबाय इडिटिं सोलोंबाय दिल्लीयाव फरायलायनाय होननानै जेब्ला फैबाय लकेलाव सिटुएसना आलदा हिन्दी सिनेमाजों बर' सिनेमाया एकदम माने आगसिजों आगदाया मिलायलाया बेबायदिमोन आरो ओमफ्राय बियो सैथोखौ बुंबाय आङो थगायना लाब गैया इसोरबो दं बियो 3000 लाना फैदों आरो आंनि सिगाङाव आदा आंखौ एक्टर बानायलाय होनबाय बियो ओमफ्राय मानसियाथ' दा एसे दारि ओंखारदों गोदोथ' गैसिनबावामोन आरो स्लिमथारमोन दा मथा मथि रायजोफोर माइकेल दे आंखौ बिराद एरनानै गासिगोन आं बेयाव थानो हानाय नंला आं लाजिबाय ओमफ्राय आलासिबो दं आं एरायथ'नोसै र' एरा र' फंबायनि मोनसे जारिमिन खिन्थानि मानोबा बेखौ बिराद मानसिफ्रा मोजां मोनो नङा होमबा बिरफुं महिलारिनि प्रडाक्सन दिनै 70+ भिउवार्स दं बिना लकेल माबा फार्स्ट फिल्मा जाहैबाय मिस्टार दुगा बर' ओरैबायदि अनजादों मानिगोन ना मानिया नोंसोरो बे नोंसिनि गामियावनो अपेनिंबो खालामफैदोंमोन नङा होमबा जोङो बिरफुं महिलारिया सबसे वान अफ द यांगेस्ट प्रडिउसार्स दे बेखौ मोखासथ'ला वान अफ द यांगेस्ट सबसे दुइसिन प्रडिउसार बिनि सिगां रावबो दुइसिन प्रडिउसार गैयामोन बे जारिमिना थाबाय youngest producer ओमफ्राय बियो one of the most successful producer जादों मिस्टार दुगा बर'आव मानोना बिनि पेन्डेलाव ओरैबायदि होनो गोथो जादों जोंसो मिथिगौ जाय खारदों केसेट लानानै खारदों माने बे ओरैबायदि फर्मुला बाहायदों माने बेखौ मानियो आरो आङो बे मार्केटिं लेभेलाव आरोना फंबायखौ बिनाव क्रिएटिभिटि दं आइडिया दं दा हाबा जाबाय दा ओंखारफिनगोन ना ओंखारफिनला बेखौथ' आं बुंनो हाला जिखुनु बे फंबायजों आङो दोंनै सिनेमा मावनानै बिराद गोजोनबाय बिथांनि हाबाखौबो आङो जाफैबाय आरो न'खरनि मानसिफ्राबो बिराद अनो ओमफ्राय गेजेराव एसे दावराव दावसियानो जाखायो मानो होनबा फिल्मा बानायनायाव एसे एनै गाहाय गोजौआव जाखायो खिन्थु आल्टिमेटलि रिजाल्टआसो मा दा रिजाल्टआव फैबाय बिथाङा साक्सेसफुल आरो बिथांनि थ्रु आंबो साक्सेसफुल नङा होमबा दा बेखौ बुंनानै मिथिसार फंबाय मोनाखौ बारा फोलावालासिनो खेबसे जों होदावबावनो नामा हौवा गोदान नै हिनजाव गोदान नै हौवा गोदान नै हिनजाव गोदान नै आंनि मेथाइखौनो आं थिग लाबाखसै होमबाबो दोंसे मालायनि माने आंबो माने बिथां सफैदों बागमारायाव गोजांबोनानै एसे गोजांनाय मोनदों आरो आङो दा खोनाबाय दोंसे जा दा जा अनलाबायना थांसै दे रायजोफोर मानोना प्लेनिं गैयामोन हथात हाबा लादों आंबो मिथियामोन बे हाबा लासिगोन होननानै माने आंसो सानदोंमोन
आं सोलाग्रांगौमोन नामा बिदि सानदोंमोन आरो खिन्थु आंहा गैया बुंनो थाङोबा आंनि पार्सनेल मेटारा एसे जुदा जानानै दङ आंहा लानांगौ आंना आफायासो लाबाय थायो जुदाया एसे आरोना बेखौथ' बुंखाबाय खिन्थु खोनाबाय आंना आफाना साथाम आंना 0 खोन्थाखाबाय लाजिनाबो गैया गाबोन फेसबुकआव भाइरेल जायोबा लस गैया नोंगौखौ नोंगौखा मिथिबाय आंना बाहागोआ राननाया बारा जालांगासिनो मानोना आंना फंबाया सासे थैलांबाय आगस्टआव नैबे मासावनो बयबो नुदों फेसबुकआव बिनि उनाव आंहा आरो सासे फंबाय दं बेबो हाबा लाग्रोबावबाय आंनि सिगां गथ' दंबावोसो स्कुल फरायबावो ओमफ्राय ओरै क'क्राझाराव आरो 2 दंबावो क'क्राझारनिलाय आरो दाना आलांगिनि जालायबाय दाना आंहा आरो सासे बिनानाव मोनबावबाय दाना बेयावनो बाहागो राननाय होननाया आरोना खाफाला ओरैबायदि आं माने आर'नाइ गानदों बुंनोबा आं खानाया लान्था मिथिबाय ओंखायनो लाजिनानै आङो आर'नाइखौ गानदों मिथिबाय माने मा होनबावनो जायो आरोना अबेबा खोथायाव खिन्थु रंजानो फैदों रंजाबाय दे मिथि सार जियानो जा मोनदोंसे आधा जा दा जा एसे नांस्रोबनाय खननानै बे फंबायनि हाबाखौ आङो गावनि गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय ब्लेसिं सोबाय न'खर मोजां दालांथोंसै आंबो आसा खालामो आंबो बिदिनो फैगोन बोसोरावथ' नुहुरखायाखै मालाबाफोर जागोन खोमा होननानै थानानै बेखौनो दोंसे रोजाबनोसै दे रायजोफोर Thank you.